गोजोन्थों गोजोन्थों जिसुआ बाखनाय जाथों गोथार जिउआ बाखनाय जाथों आइ मारियामा बाखनाय जाथों बाबुमोन नोंसोरो दा बबाव दङ गिर्जायाव आच्छा दिनै मा दिन गोथार सान ना दिनै जिसुखौ इसोरखौ खुलुमनायनि गोथार सान बेनिफ्राय गासै फोथायगिरिफोरखौ गिर्जाफोरनि थाखाय गन्थि बुबोबाय दा नोंनि नामा मा नाम आंनि नामा दिदोम नार्जारि नों मा थाखोआव फरायो क्लास 5 क्लास 5 आव नोंनि नामालाय माबा आंनि मुङा आरफाक्स दैमारि मा क्लासाव फरायो नोंलाय 6 थाखो 2 आव नोंलाय मा नाम बाबा नोंनिया गेरेमसा दैमारि नों मा क्लासाव फरायो 4 नोंनि नामालाय बाबा बेबिलन दैमारि नों मा क्लासाव फरायो 4 नोंनि नामा आंनि नामा तबिद दैमारि मा क्लासाव फरायो 4 नोंसोर जिसुखौ अनो दा नोंसोर दिनै इसोरखौ खुलुमनो फैदों ना नोंसोरो इसोरखौ फोथायनायजों खुलुमनायजों सानसे समाव इसोरनि मुङै सासे गोथार जानो हागोन नोंसोरनि गेजेराव सोरबा फादारफोर जानो गोसो दं नामा नों फादार जानो गोसो ना फादार जानानै नों इसोरनि हाबाखौ मावनो गोसो दङ ना उन्दैनिफ्रायनो जोङो थांखि लानांगौ थांखि गैयालासेनो जों जिउआव दावबायनो नाङा जायनि जिउआव थांखि दं इसोरा बेखौ बोर होयो नोंसोरनि न'खरफ्राव जेब्लाबो आइ आफा एबा बाबा मामामोनखौ लोगोसे लानानै सानफ्रोमबो नोंसोर इसोरखौ खुलुमगोन ना खुलुमा खुलुमगोन नोंसोरो जिसुखौ अननांगौ ना अनो बेनिफ्राय नों अननांगौ ना दिनैनि बे गोथार सानाव नोंसोरो जिसुनि खाथियाव फैदों बेनिफ्राय बाबु नोङो फादार जानानै एबा नों मा मावनो सानदों दे फादारनि गेजेरजों नोङो दे बुं हागोन ना दे बुं उन्दैनिफ्रायनो बुंनो हायोब्ला मोजां दे नों फादार जानानै इसोरखौ सिबिनायजों दुखुथियाफोरखौ अननायजों हावरियाफोरखौ अननायजों आरो बेबायदिनो गावनि जिउखौ फोरबोनि मुङै बावनो हागोन ना फोरबोनि मुङै दे नों मा बुंनो सानदों दे बुंनाय दे जिसुनि गाहाम बाथ्राफोरखौ फोरमायगोन बेनिफ्राय इसोरनि गाहाम बाथ्राखौ नों जेरावबो फोसावगोन नोंहा उन्दैनिफ्राय थांखि दङ दा नोङो बिमा बिफाखौ मान होयोना होआ होयो जेब्लाबो नोङो गावनि गेदेरफोरखौ मान होना होआ होगोन गेदेरफोरखौ मान हो गावनि बिमा बिफाखौ मान हो जायहा गावनि बिमा बिफाखौ मुगैयो साव होयो बियो सिगुजों जाजानाया साबसिन होननानै गोथार बाइबेलाव जेरै जोंखौ फोरमायदों जेब्लाबो बिमा बिफाखौ अन बिमा बिफाखौ मान खालाम जेब्लाबो नोंसोरो जेब्लाबो बिनाय था नोङो बिमा बिफाखौ अननांगौ ना मालाबा माबा मोनसे जानायाव माबा बिनायाव मोनाबा बोराबो नामा नोंलाय नोङो बोराबावगोन आरोबाव बोराबनाय नङा जेब्लाबो नोङो जिसुनि मुङै उन्दै जानानै गुरै जानानै जिसु बादि जानो एबा जिसुआबो जेरै गासैयावबो बियो सहायनानै सैदों नोङो फरायै लिरै नोङो मा जानो सानदों फादार नोंबो फादार जागोन दे जोबोर गोजोनथाव बाथ्रा नोंबो फादार जागोन फादार जानानै नों मा मावलांगोन दे बुंनो हागोन ना दे इसोरनि बाथ्राफोरखौ फोरमाय इसोरनि बाथ्राफोरखौ बुहुमाव फोसावगोन धोरोमनि थाखाय नोङो इसोरनि मुङै नों बे हादोराव गावनि जिउखौबो फोरबोनि मुङै गथायगोन जिउ होगोन नांगौबा फोरबोनि थाखायनो नों गावनि जिउखौबो गथायगोन बे बिराद मोजां दे बाबु नोङो मा जागोन नों उनावहाय फादार नोंबो फादार जागोन बिराद मोजां बाथ्रा दे नोंसोरनि बे नोंनि गामिया मा गामि सरनापारा गामिनिफ्राय गोबां फादारफोर जानो हायोब्ला बिराद ओंखायनो बिबाय था नोङो दानिफ्रायनो बिगोन ना बिया बिगोन जिसुनाव बिगोन उन्दै उन्दै गथ'फोरनियाव दानिफ्रायनो जोङो उन्दैनिफ्रायनो मोजां जानो नाजानांगौ बोराबनाय खुद्रिनाय ना नोंबो दानिफ्राय मबाइल बियो नामा मबाइल नायो नामा बाबा मामानाव मबाइल बिनानै मोनैनि बोराबो नामा मालाबा नों जिसुखौ अनो दा नोंनि न'खराव नों सानफ्रोमबो गिर्जा खालामना फुंनि बिनाय मोनानि बिनायफोर बिना बिया बियो मोजां दे गुड
नोंनि नामा मा नाम बाबु बाइबेलन दैमारि नों मा जानो सानदों डाक्टार इन्जिनियार डक्टर ना फादार फादार नोंबो फादार बिराद गोजोनथाव बाथ्रा ए लादे जों फादार जागोन अब्ला नोंबो फादार आदसा नों फादार जानानै बेनिफ्राय मा मावनो सानदों इसोरखौ खुलुमनो इसोरखौ खुलुमनो आरो बेनिफ्राय मा दे ना इसोरनि रावफोरखौबो बुहुमाव फोसावनो इसोरनि रावफोरखौ बुहुमाव फोसावनो दुखुथिया हावरिया मावरियाफोरखौ आरो गावनि थाखायल' नङा नोङो बुहुमनि बयनिबो दुखुथियाफोरनि थाखाय नों फादार जानानै नोङो इसोरनि खामानिखौ मावगोन ना दे गुड नोंना मा नाम मोनलाय आंनि नामा टबि दैमारि नों मा जानो सानदों फादार नोंबो फादार बिराद मोजां आयै नोंसोरखौ फादार जागोनफोरखौ ज' मोनदों बे सनापारा गामिनिफ्राय फादार आदसा नों फादार जानानै उनावहाय मा मावनो सानदों जिसुनि मुङै नोङो गावनि जिउखौ इसोरनियाव गथायगोन ना गावनि जिउखौ फोरबोनि मावसोमगोन नोङो जिसुनि रावफोरखौ हादर मानियाव फोसाव खालामगोन ना फादार जानानै नोंसोरो आरो बेजों लोगोसे नोंसोरो दानिफ्रायनो दा नोङो दानिफ्रायनो मा मबाइल नायो नामा मालाबा नायो बेनिफ्राय मबाइल बिनानै बाबा मामानिफ्राय मोनैनि नों बोराबो नामा नों बोराबनायखौ दिनैनिफ्राय बोराबनो नांला नों दिनैनिफ्राय जिसुनि खाथियाव नोङो दे बिदि खाथियाव आरो बे गोथार गिर्जा न'आव नोङो फादार जानो होननानै थांखि लादोंब्ला बे थांखिखौ जाफुंहोनोब्ला नों लोगोफोरजों देलायलावै जौ बिरि सिगारेट थांखुफोर सोबगोन नामा ना दाबो बाहायो नामा बाहाया मालाबा जौ लोंफ्लांबाय लोङाखै मोजां गुड बेनिफ्राय नोंसोरो मा बाबामोन दा नोंसोरो बे इसोरनि गोथार गिर्जा न'आव ज' जानानै गसंदों आरो बेनिफ्राय दिनै दा दान्दिसे उनाव जोङो इसोरखौ खुलुमगोन दिनै गोथार सान देवबार सान इसोरनि बे गोथार फोथारनाय दिन बे गोथार फोथारनाय दिनाव जों इसोरखौ खुलुमदिनि आरो गावनि नोंसोर पाप सिकारफोर लाबायमोन नामा रावबो मोनथ'वाखै अब्लाबो नोंसोर पाप सिकार मोनाब्लाबो नोंसोरो माने जिसुआ उन्दै गथ'फोरखौ खाथियाव लाबोनानै बुंदों बिसोरखौ आंनियाव फैनो हो माना उन्दैफोरजों जिसुआ थायो आरो उन्दैफोरखौ बोर होदों नोंसोरबो जिसुजों लोगोसे था जेब्लाबो दानिफ्राय बिबाय थादे नोंसोरो बोराबनो नाङा न'खराव माबा मोनसे बिमा बिफानाव बिनानै मोनाब्ला जों खुद्रियो बोराबो दा नोंसोरदि फादार जानो होननानै थांखि लादों बे थांखिखौ जाफुंहोगोन ना जाफुंहोआ दे जों दिनैफ्राय बुं दे आखाइ दिखाना बुं दे जों फादार जानायनि थांखि लायो जोङो फोरबोनि मुङै हाबा मावगोन फोरबोखौ हादरमानियाव जों प्रसार खालामगोन गोथार जिउ जोंनियाव फैदो गोथार जिउ जोंखौ दैदेनदो गोथार जिउआ जोंनि सायाव फैगोन आरो गोजौसिनथारनि बोलोआ जोंनि सायाव थाफैगोन जिसु जोंखौ अनदो जों नोंनि हाबाखौ मावगोन जोङो नोंनि बोर नांगौ फोरबो नों जोंनि मैखुनाव फैदो जिसु नों जोंनि मैखुनाव आलासि महरै फैदो हालेलुया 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 दे हामबायसै गोजोन्थों दे बाबुमोन दे गोजोननाय लानोसै दे आखाइ दिखांबाय थानोसै दे गोजोन्थों दे होमबा बे जिसुखौ खुलुमहरदो आरो बेनिफ्राय गावनि जायगायाव जिरायदो आरो जिसुखौ खुलुमदो हामबाय